रायजो राजा जा राय होयो आं बेजोंसो सोलियो जाय दाखु जायो बिसोर रावबो गवा मुङानो जि गाज्रि सार थब्लासो आयौ माबायदि हिनजाव बिलाय अमा बायदि जानाय गिलु बालु बबेनि पुलिस ड्रेस मोनगोन बोखो आयसा पुलिस फैदों मा आं जुदि आफानि फिसाला जायामोनब्ला नों बेबायदि आंजों हाबा जानो मोनगौमोन गोरबोखौ होआ नङा नोंनो होबाय दिनैनिफ्राय बे सेंग्राखौ लोगो हमबा मुस्किल जागोन नोङो गंगारफोरसो गंगारफ्रा पावार गैया नामा बारा गोबाव सम गैया गोख्रै आंनो बे मानसिखौ नांगौ नोंनोमोन नामा आंखौ लोगो हमबाय थानो होननाया फैबाय आं फैबाय लोगोफोर बिथां निजोम बसुमतारीजों दिहुनजानाय डुप्लिकेट पुलिस कमेडि आरो एक्शन सावथुनखौ थाबैनो नुनो मोनसिगोन बे सावथुनखौ फैगौ 18 आरो 20 सेप्तेम्बरनि गेजेराव रिलिज खालामनाय जागोन बे एक्शन आरो कमेडि सावथुनाव हिर'नि रल खालामदों सुबर्ण आरो निजोम बिथांमोना बे सावथुनाव हिर'इननि रल खालामदों प्रेमिका आरो आलारि बिथांजोमोना बे सावथुननि मेइन रलाव दं राजाश्री अनिल टिपु जस मस्क दैमु आरो गोबां मोजां एक्टिं खालामग्रा कमेडियान महरगिरिफोरखौ नुनो मोनगोन लोगोफोर बे डुप्लिकेट पुलिस मुभिखौ सुजुदों बिथां सुबर्ण बसुमतारी डाइरेक्सन खालामदों बिथां सुबर्ण बसुमतारीयानो बे सावथुननि मेथाइखौ रोजाबदों फैलाव नार्जारी मेट्रिक नार्जारी आरो जुलि नार्जारी बिथांमोना बे सावथुनाव करिय'ग्राफार खालामदों निजोम बसुमतारी बिथाङा लोगोफोर नोंथांमोना बे सावथुनाव गोबां कमेडियान महरगिरिफोरखौ नुनो मोनगोन बे सावथुनखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गाम्बारिबिल गामियाव प्रिमियार श' दिन्थिफुंनाय जागोन होननानै खौरां मोन्दों नाथाय बिथांमोननि दिन्थिफुंनाय कालारा फिक्स जायाखै होननानै फोरमायदों बिथांमोना फैगौ 18 आरो 20 सेप्तेम्बरनि गेजेराव बे सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायदों बे सावथुन दिन्थिखालि बिथांमोना गोबां महरगिरिफोरखौ हांख्रायदों होननानै फोरमायदों लोगोफोर नोंथांमोना ट्रेलार नायनानै बयबो मिन्थिखाबाय जानांगौ मुभिया माबायदि जागोन होननानै लोगोफोर बे सावथुनाव समाजनि रायजो राजानि जेंनानि थाखाय सासे हिर'आ नकलि पुलिस जानानै फोसाबनो नाजायो जोंनि बर' समाजा पुलिस होनोब्लाथाय माबायदि गिखांनाय फैयो बेफोर गासैबो बे मुभियाव बेरखांदों बे मुभियाव रमान्टिक एक्शन कमेडि गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना बे मुभिखौ बयबो अनसायगोन होननानै लोगोफोर नोंथांमोना जुदि बर' फिल्मनि आपडेट नायनानै मोजां मोनोब्ला बर' फिल्म मोजां मोनोब्ला आरो सेलिब्रिटिनि खौरां नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय।